বান্ন যা মূর গোষ্ঠীর মানুষ হয়, এইটো বড় জাতি নহয়। বড় পিপল, if you have the knowledge, then just to listen properly. Otherwise, you have to go back to your own country, which is called China. পাব আপোনালোকে বেলেগ ৰাষ্ট্ৰৰ পৰা আহি পেলাই সোমাইছে, ম্যানমাৰ, থাইলেণ্ড, বৰ্মা, চাইনাৰ পৰা আহি পেলাই সোমাইছে, কিন্তু ভাৰতবৰ্ষত আপোনালোকে চাওক আদিবাসী ক'ৰ পৰা সোমাইছে, তেওঁলোকে কোনো ৰাষ্ট্ৰৰ পৰা সোমোৱা নাই, তেওঁলোকে ভাৰতবৰ্ষৰ আছিলে আৰু আছে আৰু ভৱিষ্যতো থাকিব। আপোনালোকে কোন? गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दा बे बिथाङा मा बुंदों जोंनि बर' मानसिफोरखौ, जे जोंनि बर' मानसिफ्रा मा होनदों माने जोंलायनो चाइनानिफ्राय हाबफैनाय मानसि, माने म्यानमारनिफ्राय हाबफैनाय मानसि आरोना। बिथांमोननि बबेबा बबेबा भिडिअफ्राव नुनो मोनो जे गावसिनि देशआसो लायनो चाइना मोननो, म्यानमार मोननो, इराक मोननो, इरान मोननो, थाइलेण्ड मोननो, माबा माबि होननानै बुंनानै लायो। आरो बबेबा मोनसे भिडिअआव सोरबा सासेया बुंनायबा जे जोङोलायनो म्यानमारनिफ्राय हाबफैनायलायनो, जोंलायनो चाइनानिफ्राय हाबफैनायनो जों आसामनि थागिबि मानसि नङानो, गावसोरसो बे भारतनि बा आसामनि थागिबि मानसि जाहैबाय आरोना। ओरैबायदि बाथ्रा। दा जोंनि हारिखौ नाम खारि खारि माने खोथा बुंनाय, रायनाय, बेफोरबायदि खोथा बुंनायफोरखौ जों गोबां नुबोबाय। माब्लाबा जोंनि बर' हारिखौ उग्रपन्थी हारि होनो, माब्लाबा जोंनि बर' हारिखौ गुन्दा बायदिसिना बुंलाबायो, माब्लाबा जोंखौ माने चाइनानि मानि बेफोरबायदि खोथा बुङो आरोना। नाथाय जोंनि बर' हारिया रावबो मानसिखौ, रावबो हारिखौ बेफोरबायदि डाइरेक्ट माने टारगेट खालामनानै गाज्रि नंखाय खोथा लानानै, नंखाय खोथा बुंनानै माने रावखौ बेफोरबायदि रायफेरबोआखै, खोथा बुंबोफेराखै। जोंनि बर' हारिया धैर्य गोनां, धैर्य हमग्रा हारि। बेफोर बाथ्राखौ जोंनि बर' हारिया धैर्य हमनानै दंबोयो। नाथाय जों खोथा बुंनायनि सम जाबाय, बेखौ दायो जों बयबो बुंनांसिगोन। आरो जों जे बे आसामनि थागिबि हारि नङा होननानै बिथां बे बोराया बुंदों, बेखौ जोङो एकदम बिनि सायाव जोङो माने एकदम गोख्रों एक्सन लानांगोन आरो गोख्रों जों बिनि फिननायखौ होनो नांगोन। नङाब्ला बियो जोंनि हारियाव थांना थानायाव बिराद गिदिर माने इफेक्ट लाबोगोन, सानसे बिराद गिदिर गोहोम खोख्लैगोन बेयो जोंनि थाखाय। मानोना मोनथायनि बाथ्रा बुङोब्ला दिनै थागिबि हारि नंगौ नङा बिनि सायाव सोनारो। दिनै बे सासे मानसिया बुंदों, गाबोन सानैया बुंगोन, गाबोन साथामा बुंगोन, गाबोन साब्रैया बुंगोन, थाङै थुङै जोंखौ बांलादेशि, चाइनिस बा म्यानमारि बेफोरबायदि गुबुन हादरारि मानसि होननानै जोंखौ साजायगोन। जोंहा बेवहाय जेबो मोन्थाय गैया होननानै बुंजानाय जाहैगोन। दिनै जों थागिबि हारि जानानै, बे हानि मालिक जानानै जोङो सोरनियावबा उल्थायै हाजिरा मावनानै जानो गोनां जागोन। जों बे हाखौ सेख'जागोन। बिथांमोननि गोबां मानसिफोरा बुंदों जे जों बिथांमोननि हायावसो जोङो दिनै आदि मावनानै जादों, जों बिथांमोननि हाखौसो जोङो सेनानै लाफैदोंनो, नङा होमबा? नाथाय बाथ्राया जाहैबाय, उल्था बाथ्राया जाहैबाय, जोंसो सेजादों। दिनै जोंनि ट्राइबेल मानसिफोरासो दिनै हा हु गासैखौबो दखल खालामजाजोब्बाय, सेजाबोजोब्बाय। दिनै बे बोरायनि हेंथायै जों बयबो खोथा बुंनांगोन। जोंनि गेदेमाफोरा, गेदेर गोलाव बा जोंनि आफादफोरा जों फिननाय होनो नांगोन। जों बिदेशि नङा, जोंखौ दिनै बिदेशि साजायनो थांगासिनो दं बे बोराया। मा हिस्ट'रि रोंगौ बियो, मा हिस्ट'रि मिथिगौ बियो, मा नलेज दं बिनि खर'आव, मा नलेज दं, मा मिथिगौ बियो बर'फोरनि सोमोन्दै। दिनै बान राजानि खोथा बुंदों, बान राजायालायनो गावसिनि मानसिनो। आरे मा बाथ्रा बेलाय, बबे हिस्ट'रियाव दं बेलाय, नङा होमबा? दा जों बिनि हेंथायै जों फिननाय होनो नांगोन, बिथांमोनखौ बुजायहरनांगोन जोङो। दिनै बर' हारिखौ सासे दम होलाय, सानै दम होलाय, बेबायदि अपेन दम होयो। सासे पार्सनेल बेक्तिया माने अपेन मोनसे हारिखौ दम होनो हानाय ओंखारबाय आरोना। अनलि बर' हारिखौल' बेफोरबायदि दम होबोनायखौ जों नुनो मोनदों। जोंनि बर' जाथियाल' माने सोरजोंबा माने गोसो बायदि खोथा बुंजादों, गोसो बायदि दम होजाबोदों आरोना। बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा। दिनै बेफोर बाथ्राखौ जों बयबो साननांगोन, बुजिनांगोन जोङो। दिनै जोंनि मानसिफ्रा दाबो खौसे जानो रोङा, थार बाथ्राया बेसो। सोरांबानो BPF UPPL, सोरांबानो BPF UPPL, माबा जानाय लोंनायनिखौ लानानै राजखान्थि। मा जागोन बिदिब्लालाय? बोरै थांगोन जोंनि हारिया? गावजों गावबो होसोलायो, देथारलायो, मालायजोंबो बुथारजायो, गावजों गावबो बखिलायो, मालायजोंबो बखिजायो। आरे मा जागोनलै बेबायदिबालाय, नङा होमबा? माला रोंबावगोनब्रा जोंनि जाथिया, जोंनि हारिया खौसे जानोलाय। थ' नोंथांमोन, बे बोराया मा बुंदों नोंथांमोना खोनासंनांदों। आं भिडिअफोरखौ होगोन, नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम, हाजासे शेयार खालाम। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, मटिभेशन खालाम, कमेन्ट खालाम नोंथांमोना। এইখন দেশত বান ৰজা আছিলে, বান ৰজা মূৰ গোষ্ঠীৰ মানুহ হয়, এইটো বড় জাতি নহয়। বড় পিপল, if you have the knowledge, then just to listen properly. Otherwise, you have to go
বেক টু ইউৰ অ'ন কাণ্ট্ৰি উইচ ইজ কল্ড চাইনা। বান ৰজা থকা সময়তে তহঁতে ভাৰতত অহা নাছিলা, এইখন দেশ তহঁতৰ নাছিলে, আমাৰে আছিলে। আপে পৰে কোনে নাম দিছে? হিজুগুৰি কোনে নাম দিছে? গোটেই আদিবাসী শব্দৰে ভৰা আছে। তহঁতৰ শব্দত কিবা এটা থাংবাই বুলি জেগা আছে, মজাং বুলি জেগা আছে, গোটেই আদিবাসী দিয়া শব্দ হয়। আমাৰ আদিবাসী মানুহবিলাকে তহঁতৰ মাটি কিনি কিনি বহা নাই, তহঁতে আমাৰ মাটিবিলাক কিনি কিনি বহিছ, কাৰণ তহঁতে পাছত আহিছ। কাহানী যুগৰ পৰা আমি আছোঁ। এটা উত্তৰ দেচোন মোক। বান ৰজা মোৰ জাতি আছিলে আৰু মহেশাসুৰ আমাৰ অষ্ট্ৰিক জাতি আছিলে, মুড়া জাতি আছিলে। সেই সময়ত তহঁতৰ জাতি ইয়াত আছিল নেকি? খা ক'ব আহিছে স্মাৰ্ট বিকামিং, আমাক শিক্ষা দি আছে। লাজ নালাগে না তহঁতক? কি পদ্ধতিৰ মানুহ আপোনালোকে? বন্দুক ধৰিছোঁ, বন্দুক আছে বুলি দাদাগিৰি কৰি আছোঁ আমাক। শিক্ষা বন্দুক ধৰিলে আমিও মাৰিব পাৰোঁ মানুহক। কিম জং টাঙাচা, নৰ্থ কোৰিয়াৰ মূৰ্খ, মানুহক কোনো সা সুবিধা নিদিয়ে, সি মাত্ৰ ৰজা হ'ব বিচাৰে। তেনেকুৱা পদ্ধতিৰ তহঁতৰ এই জাতিৰে মানুহ তহঁতৰ। আমি তেনেকুৱা নহয়। আহিছ থাক, আছে গেষ্ট টু কেম্প টু লিভ ইন আৱাৰ কাণ্ট্ৰি পিচফুলি, and according to our direction you have to follow the rule. Understand?